jona sarigam hambai ani bumung komlasro Tipra 49 samnu block committee ni secretary जों तिनी रो कायसा सिनि नुनि बेस्टवा कारनि बागै जों कायसा रेजिगनेसन मार लायखे आं सिमिया एरो डिस्ट्रिक्ट नि दङ सिनि ब्लक कमिटि दङ आरो प्राइमारि कमिटि दङ आं सिनि मुरनाय एरो फाइ मानजाक फाइजाक सिनि दलाइ डिस्ट्रिक्ट वाइटिएफ कमिटि नि सिनि बरं मोनां सारसजानां त्रिपुरा बिनि पोसुंखा भाइस प्रेसिडेन्ट लगे फाइ मानजाक फाइजाक आरो एरो रिजनेसन थानिया सिनि दलाइ डिस्ट्रिक्ट वाइटिएफ सेक्रेटारि सार नारायण त्रिपुरा अबन लोगे फाइ मानजाक फाइजाक 49 सामनु ब्लक कमिटि नि वर्किंग प्रेसिडेंट सार खरेन्द्र त्रिपुरा आरो फाइ मानजाक फाइजाक 49 सामनु ब्लक कमिटि नि वर्किंग प्रेसिडेंट सार मन्त्रीजी त्रिपुरा अबन लोगे फाइ मानजाक फाइजाक आरो 49 सामनु ब्लक कमिटि नि सेक्रेटारि सार मनोज देबबर्मा अबन लोगे फाइ मानजाक फाइजाक 49 सामनु ब्लक कमिटि नि ट्रेजारि चिनि बरंनो सार सनाजय त्रिपुरा आरो फाइ मानजाक फाइजाक चिनि प्राइमारि कमिटि नि दहन त्रिपुरा जों दिनै जानिजा नुगो पाइलाया दुगान पाइलाया एपुरा गाड़ी ड्राइवर मने पाइलाया सं पाइलानि बागै जों सिनि तिप्रा मथा वाइटिएफ ब्लक कमिटिनि बागै ब्लक कमिटिनि जों पदटिया याखबा रिजन मारका इरो आं कयनाय बा सोंनाय जिनि डिस्ट्रिक्ट नि फाइमानजो फाइजाक भाइस प्रेसिडेंट बरं सासुदान त्रिपुरा नों किसा साइखना दिकक सपनि लुकुरगनो गाय जतना हमबाय पहिला आनी जे लगे आनी वाइटिएफ नि वारिस रगनो जों तिनी इरो मा कुथुमलाय मनका रिजिगनेसन रानि बागै मा जुगलाय मनका रायसे जों दीर्घदिन तुयै जों जे 2021 नि सिमि जों वाइटिएफ नि बारजा हिरजाखा आं आनी बुमुखा सचिदानन्द त्रिपुरा आं डिस्ट्रिक्ट नि भाइस प्रेसिडेंट हिसाबै आं बारजार जाखा माने यागुना आं जे आनी फारि मानिसक आनी रोंमानिसक आं सामुंटांग थांका आं दलरगनो दैदुलै जत फारि आं चेष्टा खाय थांका जिनि जे तिप्रा मथा सागा संगठन वाइटिएफ न रागै लांनानै बागै लास्ट पर्यायखै जों एमन पर्याय सफायका जों दिनै रिजिगनेसन रानो बाध्य कारण ओंखारि जों जानि जे काम पाइलाया जिनि बेकार समस्या समाधान तै जों विभिन्न काम बाक्सा दङ गाड़ी चालाव जानाय दङ इरो दिनै बाक्सा जिनि हुख्लाय जानाय दङ हारुंख्लाय जानाय दङ अबनिबो जों नगनि सामुं पाइलाया बा नुखुं चालावनानै बागै बेसरनि बागै जों दिनै जिनि इ पर्ट न जों याकारनानै हि जों दिनै इरो माखौ थुमलायफैका आइनि बागै जों दिनैनि सिमि जों जत सालायै जे जों जिनि बारजाना जे बारजार जा माने से बारजाना जों लार्ग मानलिया आइनि बागै जों दिनै इरो फाइ कुथुमलाय जत पाल बक्साख्लायनो जों रिजिगनेसन मारलायखा गा आनिको सुगना हमबाय तबो जिनि वर्किंग प्रेसिडेंट ब्लक नि ताकु मन्त्री दिफ्रा बनबां कखजखु सानानि जराय एफारो बबो कखजखु सायखना रथु हमबाय सारिगाम जतना जों दिनै फार्स्ट टू लास्ट जों दिनै तिप्रा मथन तैयै जों जातिनो हमजागै जों दिनै बुबाग्रानि नेतृत्वे जों गोबां काम खैका काम खैनो कायसा ब्रो दिनै जुगिया बनो जों थाङै जुबासु रखा कायसा नु गरै ब्रो बनो जों दिनै थां जुबाका कायसा ब्रो नु खांजाय थांका जों बनो जुबाका जों जेसे मानसि दिनै जे दं सुजाराते जों बुबाग्रानि नेतृत्वे जों सामुं खैका काम खैका दिनै जों दिनै तिप्रा मथा तमान बै रिजन रुना नांखा एकमात्र जिनि जतनिबो नुखुं दङ बिदि सापलावनानै नांगौ किउ स्कुलनि मास फिस रुनानै किउ नुखुं चालावनानै आबनो गोबां प्रब्लेमनि बागै जों दिनै नुखुंनि जों जानो तैयै जों दिनै रेजुलेसन रुनानै नांखा तारमाने जों इरो कायसा सानथांखाय दिनै डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि वर्किंग प्रेसिडेंट ब्लक कमिटिनि सेक्रेटारि दुई जना इरो ताकु कमलाचरण ताकु बायगना मनोज कुमार देबबर्मा बहुत जत्त दिनै जाति हि खक्साबाय जों खासिलायका काम तांखा दिनै जे बुबाग्रानि जे कग्न तैयै जों गोबां
2019 नि सिमै जों काम खायै फाइमानि जों दिनै बाध्यगत नुखुनि जोंजाल कारनै जों दिनै रिजन लेटार मारखा बिनि बागै जों बुबाग्रान थानो नाकार सानो जोंनो नों खमाखैदि जों दिनै सिमै जिनि जे बारजार जों दिनै निनियाव सबरखा तियाचा जों साइमानो जे जिनि YTF नि जे कमिटी खामानि अब रिजल्ट खायजा काहि खानाव जों जखन खुमुलङो कायसा सेमिनार नंफ्रो आबनि परे फाना जोंनो যতক্ষণ পর্যন্ত কমিটি খাজাই আছে ততক্ষণ পর্যন্ত जोंनो बारजार जाक बिनि बागै आफ्रो जिनि कमिटिना गरै हिङै जोंनो रिजल्ट खायजा पाना जों तखनो बुबाग्रानि नेतृत्वे साजै दङ जे যতক্ষণ পর্যন্ত জানজা যে পদ মানে ও পদ ন তৈয়ে কাম খাইদি হিङै जोंनो सनजाय दङ ता পর্যন্ত जिनि 49 सामनवा बा ऑल त्रिपुराओ कुनु जागा फाना YTF नि कुनु कमिटी कता हिङै कुनु खाजायाको बिनि बागै जों ताक्सु जरातै जिनि YTF नि कमिटी तैये जों काम खाइ दङ बिनि बागै दिनैनि सिमै दिनै 29 तारिख 30 तारिख जों दिनैनि सिमै जिनि जे सामु तामानि जे जिनि पद तमानि अ पद न दिनै बुबाग्रान थाइना जों सनजाय रसिनाय जिनि नुखुनि प्रब्लेमनि तैये जों जातिनि बागै जे मानसि जों जुबासु रोंनाय बुट कांसानि